जोबथा बिदायाव बे दा गैया गैया, बे दा गैया, दासिमबो गैया। मानो थायाखै? मानो थायाखै? बे बेहा गावनि दायनिगिरिखा नालाय, गाव खारखोमानानै दं। बे न'खौ जोङो, आं दा दहाय बावथ' रायजो राजाफोर फैगोन नालाय, आङो मानसि लानानै बे बक्स बानायग्राखौनो लानानै आं बै दरजाखौ देखावदों आरो देखावनाय जादों। आरो बेनि उनावबो बे आंखौ माबा मोनसे खालामदों, एरि खालामदों, बे न'निफ्राय लुटफाट खालामदों बायदिसिना होननानै आंखौ उल्था आरो केस जाबसिनबावनो बेनाव सेस्था खालामनाय माबा टारगेट दं बेयो। नोंथांमोना सिगाङाव जिहेथु मुलि मोनजानायनि फिसालाया जिहेथु खोन्थाबाय आरो बे बाथ्राखौ मिथिहोबाय, नोंथांमोना आयेननि गेजेरजों मानो खाराखै बा पुलिस थानायाव थाङाखै नामा? थांनायाव आंखौ पुलिसा मा होनबाय, एटेम्प टु मार्डार होननानै आं केसखौ होबाय। आं केसखौ होनायाव पुलिसा खुनु रेसपन्सन होआखै, आंखौ दाम होआखै, आंनि केसखौ जेबो दाम होआखै। बे भाय जाया, आं थांबावबाय एसपि आव थांबावबाय, एसपि आवबो आंखौ रेसपन्सन होआखै। मानि थाखाय होआखै होमबा बिसोर निस्सय माबा मोनसे बिस्रा आयेनजों माबा मोनसे गलिनाय जाहोनानै दोननाय आरो एथ' गिदिर केसखौ माने दायथ' लायाखै। बे आंनि साननांगौ गोनां आरो आंनि साननांगौ गोनां दा। गथ' साबेसेमोन नोंना? आंनि फिसाया साब्रैमोन। दा जिहेथु गोमालांबाय, बेनाव गथ' दंना गैया? बेना सानै दं, हिनजाव हौवासा सासे, हिनजावसा सासे। माब्ला बियाबारि जायामोन बिसोर? बिसिनि बियाबारि जानाया 14 हाबबाय दा। मोजां मोनलायनानै हाबा जादों? मोजां मोनलायनाय हाबा जादों, मोजां मोनलायनाय हाबा जादों। माने बे एरियायाव बिनि होख्रावनाय, बिनि अश्लिल भाषा होननानै लामा लामा होख्रावो। बे खाथि खालानि मानसिफ्रा मिथियो, मिथिबाबो बिसोरबो माबा खालामा। मानो होनना होमबा बहाबा थांनो ओंखारबा गारि साबि दोनखोमायो, बहाबा थांनो ओंखारबा मबाइल सिख'नानै दोनो, हय जुथा दोनखोमायो। आं माने बेजों आंनि न'आव 5 बोसोर रायजो जादों। बियो 5 बोसोर रायजो जानायाव बे ओरैबायदि खालामनानै जादों, माने जोबनो गैया आरो जोबनो गैया। ओमफ्राय डिभर्सनिबो केस होदोंमोन, डिभर्स केसाबो गावनो फैफिननानै रायजो जाबाय। आरो बिनि गेजेराव दाख्लैयो डिभर्स मोनसे खालामबावदोंमोन, बेखौबो सानैनि गेजेराव मिलायलायनानै मिमांसा जानानै 2 मासल' जादों बेबो बे केसा आरो। ओमफ्राय दा नै बे टारगेटआ माने बेखौ मुलि जाहोथारनानै आं बेखौ स्ल'यै फोथैथारनो होननानै बेहा थांखि दंखायो आरो बेनि टारगेटआ आरो। दा बिहामजोखौ बजबनानै लाफिनगोन लाफिना? दा बेखौथ' आं मा होनबावनो, जेनेबा बजबनानै लानाय लायैयाथ' आंथ' माने जेराव बे फिसालानि बे दा न'आ आंनिसोखा, आं बे न'आव थागोन, आं बेखौ जेबो खालामा। बेहा मोनसे बिसार दं, आं बेखौ अयथासारबो खालामा, जेबो खालामा। गावनि न' होननानै थायो नामाय बे गावनि खोथा। खिन्थु बियो जै दिन फिसाया बे पयजनखौ जाहोदों ओइ दिननिफ्रायनो बे न'आव गैखाया, गैखाया आरो बे न'आव गैखाया। दा दिनैसिमबो बे दाबो सौफैयैनि खार'ना मा? बिनि थाखाय मा नागिरो? बेनि थाखाय आंनो आयेन राहा नांगौ। मानि थाखाय बे जेनेबा फिसायखौ अननाय गैया, मोदै थसे गरनाय गैया बियो, बेखौ जोङो आङो दा आंनि गोसोबायदि आंनो आयेन नांगौ, राहा नांगौ आंनो। आं राकेश ब्रह्मनि बिमामोन। माने आंनि फिसाया मेनि 10 तारिखआव बियो बिहामजोआ पयजन होनानै माबा स्ल' पयजन होदों आरो बेनो। माने बेखौ मोनजानानै बेयो जै दिन मोनजादों ओइदिनखालि बेदराव होदोंनो, बेयो जानानै बे गोबादों, ओमफ्राय बियो गेस जादों, खर' गिदिंदों, बिराद गोबाबाय। गोबानानै ओमफ्राय दाना बियो फार्मासिनि मुलि जाहोफैदोंनो। बे मा फार्मासिनि मुलि जाहोदों? गेसनि मुलि होनना बुंदों। ओमफ्राय गेसनि मुलियाव मा गेसनि मुलि बेखौ सोंनायाव गाव होनदों बे माबायाव MRM आव लांबा नोंनाव खबर दं नामा होननानै सोंदों आरो डक्टरा। खबर दं नामा होनबाय, आं मिथिला मामोन जायखिजाया आं मिथिया। ओमफ्राय फिसालाया होनबाय माबा बिदै बादिबो ओरै खेबफ्रुनानैबो जाहोदों बेयो, बे खोथाखौ होनदों आरो। ओमफ्राय नोङो होमबा नों डक्टरनाव थांदोंना थाङाखै होनबाय, थांदों, थांनाया आंखौ माबायाव सेलेन होदों ओंखाम जानो हायिनि, ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामाखै, ओरैनो बेखौ साधारन डक्टरनाव लांनानै बिदिनो गेलेयै गेलेयै गेलेनानै बेनि खुगाया किडनि लांस। खामलोजोब्बाय। खामलोखांनानै दाना मा जाबाय, आं फन हरबाय, फन हरबा बे सेसे फफ' सेसे फफ' हांखौनो मोनखाला, हांखौनो मोनला। होमबा र' आं दा थांगोन होनना बुंबाय। दा थांगोन होननानै बुंनानै आं सफैसोमनोबो हायाखिसै। 16 थारिखआव फैबाय आं, मेनि 16 थारिखआव फैबा। ओमफ्राय दाना होमबालाय केलसियाम भिटामिनसो खम जादोंदां बाबा होननानै जानो होनबाय आं। होमबालाय र' आं दा बेरे मोदै लाबोगोन, बेरे मोदै फुनबाबो एसे गायो होनना बुंबाय। लानानैबो फैबाय आं हानि बेरे मोदै लानानै फैनानै। ओमफ्राय दाना होनबाय आंना फिसालाया होनबाय, राकेसा, ओइ साइनि साइनि, नै बिमाया माबा हानि बेरे मोदै लाबोदों होनबाय। नाङा, दंखायो जोंनावनो बेयो होनना बुंबाय। ओमफ्राय दाना होमबालाय दे दंखायोबा आं लांफिनसै होननानै लांबाय आरो। ओमफ्राय बे थाबाय, थानानै ओमफ्राय दाना फनखौ ओइदिनखालि मोनलायबाय आङो बोरैबा, बे गाव फन लानानै थादों आरो। होमबाबो बियो हाङा गैखाला, सेसे फफ' सेसे बेद्रायजोबखाबाय आरो। ओमफ्राय आरो ओइदिनखालि फैबावबाय आं 17 थारिख खालि। 17 थारिख फैखालिबो माने बै खामसालियाव जिरायदों, खामसालियाव जिरायनानै बे हांखौ गोलाव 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 आं थानाय नंला होननानै आखाइजोंसो ओरै ओरै थांसिगोन आं आयै, थांसिगोन थांसिगोन होनबाय थाबाय आरो। बे आखाइजों आरो माने आवाजानो गैखाला। ओमफ्राय दाना होनबाय आं, हाब नों आंनि फिसालाखौ नों मुलि होनानै बुथारनानै जानो नागिरनानै नों बेबायदि मानसिखौ लेले लेले दोनबाय नोङो हो, नों मानो बिदि खालामखो होननानै आङो बेखौ मा होनो, नोंखौ जुदि आंनि फिसाया थैनांगौबा, डेड बडि जानांगौबा आंबो नोंखौ बुथारगोन बिदि होननानै सेन्देल खुबाय आं। सेन्देल खुनायाव बियो आंखौबो बै लावथि, बै माबा दै हग्राखौ बुनो होननानै लानानै फैबाय आरो। बुनो होननानै लानानै फैनायाव आरो आंखौ बे खाथियाव माबा सिसि केमेराजों माबा खालामबावबाय, भिडिअ रेकर्ड खालामबावबाय आरो। आरो नों आंखौ भिडिअ रेकर्डसो खालामदों नोङो होननानै आंनि आखाइयाव मना दङ रेडि रेदां। ओमफ्राय दाना बे ओंखाम संग्रायावनो जों नारा नाथा नारा नाथा नारा नाथा बिराद जाबाय बे। बेनिफ्राय मोना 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 15-20 मिनिट गारमा खदै रानखांजोब्बाय आं, मोना। ओमफ्राय दाना बेखौ आं आखाइयाव अरदों आरो, आखाइयाव अरदों आं, आखाइयाव अरना होदों। ओमफ्राय दाना बिदि जाबाय, जानानै ओइदिनखालिनो आं बे फिसालाखौ लानानै थांबाय आरो। बे सासे भाराथिया लानानै थांबाय। 108खौथ' बिबाबो मोनखायाखिसै नालाय। ओमफ्राय दाना नै जोंखौ बेबायदि खान्द' खालामबाय। ओमफ्राय बियो बे बिदानि गारि, आंनि फिसाला सासेनि गारिजों बे थांफादों आरो माबायाव लवार आसामाव थांफादों। थांफानानै आंनावथ' फैसाबो गैखाया, आंनाव माथ्र' 4000ल' दंमोन, बेखौ आं एटिएमाव बख'दों। बेजोंनो आङो खावसे नायबाय, खावसे माबानानै आङो बाहाय ट्रिटमेन्टखौ लादों आरो। ओमफ्राय गावो बियो एखेरायैनो 9000 10,000खौ होदों आरो फनपे माबाजों, फनपेजों न'निफ्रायनो हरदों, न'निफ्रायनो सोयै सोयै हरदों। ओमफ्राय होमबाबो बे पेसेन्टखौ नायनानै बेर खाथियाव थांसै, नों गैला, नों थैसिगोन होनसै। थैसिगोन होनबाथाय बेमारिया एखेबारे गावनि मा फिसायखौ औ बिदि होननानै सानथाम थांदों, सानथामबो नोंना लास्ट किडनिरा बेनो लास्ट, ओमफ्राय नोंनि लेबारा गैला, नों बावनो थैखासिगोन होनसै। आयै आं थैनोसैनो होनबाय। सोर खिथाया आफा होनसै। होनबा साइनियानो होनलांथारबाय, साइनियानो होनलांथारबाय होनबाय। बे साइनिया नोंखौ थैजानो लुगैखानानै होखानाय बुस्थुआ नोंखौ बोरै सुखियाव दोननो होनना बुंबाय। बेथ' नोंनि थाखाय मोदै गवाखै आफा, नों दैज' खालाम, दैज' था होनना बुंबाय आं। आयै आंखौ बासायदो, आंखौ बासायदो, आयै आंखौ बासायदो, जा दं थाखा फैसा नोंनो लाजोब आयै होनबाय। आफा आं फैसाखौ नाङा, आंनो फैसाखौ नाङा, आं नोंखौनो बासायगोन होनना बुंबाय आं बिदि। गोथाङाव बिदि बुंला। औ, आंना फिसालाया होनबाय आरो बे लवार आसामावनो अक्सिजेन लानायावनो होनबाय आरो, नोंनो लाजोब आयै होनबाय। आं नोंनि फैसाखौ लानानै आं गोजोनो आफा, आं नोंखौनो, आं नोंनि बे फैसाजोंनो आं ट्रिटमेन्ट लागोन होनना बुंबाय आं। ओमफ्राय दाना होमबाबो बियो फिसायखौ माबा खालामा, गुरुत्थ' खालामा। बियो मबाइलखौ सुइस अफ लायो। बियो ओरैबायदि खालामबाय। फाहामथाय होनायाव जेबो गुरुत्थ' लाया। गैया गैया, बे गैया। ओमफ्राय थांनोसै, केमेरा खेबनानै फैनोसै, बे माबाखौ हस्पिटालखौ खेबनानै फैनोसै, नै आं एथ' टाइमाव थांदोंमोन होननानै बेखौ माबा खालामना हरनोसैलाय। मा मुं बिथांजोना? साइनिफाल। साइनिफाल। औ। साइनिफाला दिनै फिसायनो जाग्रा बेसादाव जिहेथु मुलि दौदों होननानै बुंदों, मा प्रुफ दं नोंसिनाव? प्रुफा माने आंनि फिसालायानो देग देग बेखौ गावनि खुगाजोंनो थन्न' थन्न' होलांखाबाय, मुलि होदों आयै आंखौ बियो। आरो आं साननै सिगांबो बियो अन्थाइ माबा बथल गोबाय ना मा मोनजायोबानो मेखे मेखे मोनो आयै आङो। ओमफ्राय बे होनसै, साइनि साइनि ओंख्रियाव मानो बिदि मोनजादों होनना होनबा बे होनसै, जाम्बा बायदि मा होनो, नङालै जाम्बा, नङालै जाम्बा बिदि होनो जाहैदों बे। बेखौबो बे गावनि खुगाजोंनो होनलांदों आरो जों बेखौ रेकर्डजों लानो मोनाखै आरो खिन्थु। नैबे आइसिइउ आव थानाय समाव बेखौ गाव मा मोनजादों मा मोनजाया आंनि सिगाङावबो होनलांजोबदों। आं बे समाव रेकर्डजोंबो लानो रोङा, जेबो रोङा। बे जुदि गावनि फिसायखौ अनथारदोंबा मानो मबाइल सुइस अफ खालामना लाखो बे? आरो मानो बियो गावबुरासो लानानै बाटारमारियाव क्लाबाव मिथिं जाहैबाय बियो। बे मिथिंखौ गावबुराया आंनो फन हरबाय, आनै ओरैबायदि ओरैबायदि होनना बुंबाय। ओमफ्राय आंखौ हस्पिटालाव लवार आसामाव आंजों नांलायहैबावबाय बे। मारै होननानै नांलायहैखो, नों साला आंखौ फानहरजोब्बाय, आंखौ मुलि होदों होननानै, आरो नों नोंनि फंबायनि हिनजाव लांग्रानो फन हरदोंना हराखै, नों फन हरदोंना हराखै, नों फन हरदोंना हराखै होननायाव आं होनदों आंनि फंबायनि हिनजावनि नाम्बारबो गैया, जेबो गैया, सोर होना होनबाय आं। ओमफ्राय नोङो गावबुरानोबो खिथाहरजोब्बाय आरो नोङो प्रेसिडेन्टनोबो खिथाहरबाय। आंथ' बाटारबारिनि, आं बाटारबारियावनो जेनेबा आजि 30-40 बोसोर आं रायजो जाबाय। प्रेसिडेन्टआ सोर, गावबुराखौथ' आं मिथिया, आंनि बियानै, आं मिथिया होनना बुंबाय आं। ओमफ्राय दाना आं नोंनि फिसानि सानैनि समाय लागोन, आंनि फिसाया बे आइसिइउ आव दं, आंनि फिसानि आं समाय लागोन, जुदि आं बे लांग्रा होननायनि जुदि आङो फन हरनानै बुंदोंबा होननानै बुंबाय आं। दाना आंनि फंबायनि बिसिनि नाम्बारखौ लानानै बे लांग्रा होननानाव फन बुबाय आङो। फन बुबा बे लांग्रायाबो फनखौ थिखोला। बिसोर माबा मोनसे षडयन्त्र खालामनानै आंखौ माने फासायनो नागिरनायमोन आरो बे। माने आं दा आं हमनो हायो बेहा माने बे न'खौ लानानै फिसायखौ बुथारथारनानै बे सम्पथिखौ आं मोनगोन बेबादि। आरो मा खालामबावदों बियो, आंनि फिसाय थैखांनानै सम्पथिया आंनि नामाव फैयो, बाहाय मा खालामहैबावबाय बियो, सारकोल अफिसाव थांनानै बियो अबजेकसन हैबावबाय, बे हाखौ खुनु फाननोबो मोना रावनोबो होनो मोना होननानै। ओमफ्राय दाना औ, ओमफ्राय दाना होनबाय माबायाव अफिसाव सारकोलाव, बे साइनि ब्रह्मआ सोरनि मा जायो फालाय होननानै सोंबाय आंनाव लेंहरनानै। बे आंनि फिसालानिसो बिहामजो, बेहा मा राइस दं, मा अथ'राइस दं बिदि होननानै, नों माबार फै, फैनानै नोङो साइनखौ माबा खालामना हो होननानै हगारना होबाय। ओमफ्राय खालामखांनानै मा खालामबाय बियो, होमबाबो दलद थाया आरो बियो। दाना बै आंनि बोराय थैनायनि डेथ सार्टिफिकेटखौ सासे मानसिनिफ्राय लानानै बियो सन्थ्रना खालामबावबाय बियो आंनि बोरायनि सार्टिफिकेटखौ आरो। ओमफ्राय दा बेजों आं नंगौ खोथाखौनो होनगोन, आं गिया, आङो गिया। बेजों सासे मास्टार माइन्ड दं, बे मास्टार माइन्डआ बेखौ मानो लानानै खारो आरो मानो बेखौ फिदिंबाय थादों। मैयाबो होनहरबाय बियो, जों एर'प्लेन नामा, जों हेलिकप्टार नामा, जों दानो थांनानै बिरनानै नोंसोरजों बिदि माबायनो, नों सोरफालाय, नों सानफ्रामबो फैसानि खोथा होनहरबाय थानाय, बेबायदि होननानै सासे गथ'खौ दम होबावबाय। आरो बेखौबो माबा सासे थांफाग्राया केमेरा खेबै खेबै माबा खालामबावबाय, रेकर्डिं खालामबावबाय। खालि बिसिनाव खालि रेकर्डिं खालामनाय, केमेरा खेबनाय, बिसोरखौ बिदि ट्रेनिं पास खालामदों नामा?